So लोगोफोर एसे बेरायनो फैबाय आरो ना निया पाहारथिं जों नै थांगासिनो लोगोफोरा बैनि साथाम बैथिं लामा दं जायगायालाय एसे मोजाङानो थौदो बिदिब्ला नायलांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि बे सारन्थाइ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबादिनो भिडिअसफोर मोनबाय थानो हायो berenang deh last time hazu hai karena dulu pada banyak di sini mati rendunya ini video kader ya bila siang kan ini no pressure tuh समायना आरोना निया वाव बिउटिफुल लोगोफोर गोजौनिफ्राय नुजोबखायोबाय नै कम्पानिफोरखौ ओरैजायबो जाय दासो गाहाम नांदों लोगोफोरनिया wah berenang darannya gakenane. Hello guys. Ini berenang dah gakenane. Ini lega saya tahu kayak ini. Wah. Jepta lah saya tang nara ini jepta. Dikini olah saya. Fai. Oh, ni cipai lah Fai. Wih lega. Lama dengar. Montai selang. Share dasar langgan lah. Wih, ini lega tabu baik. Wih, las wih. Danzar. Haza kena experience. एसेबां गोरलै नङा लोगोफोर बेसे दंबावोलाय आरो वाव मोजां हाब्बु final destination of जों सफैलायबाय गैया आउल बैथिं गामि दङ नै हाय सगा